गिबियावनो मानगोनां बाथौ बिबुंसार आफादनि सामलायगिरि आरो नायबिजिरगिरि आरो गासै नायगिरि बादायगिरि लोगो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। आंनि मुङा थरायना माइनाव बर', गामि सोमलिगुरि, जिल्ला उदालगुरि, लासो गेरुवा बाजार, बादाय नं 3। आं दायो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों बादायलायनाय हाबाफारियाव नैथि दिनखनाव आंनि बादायनो लानाय आयदायानो जादों बाथौ थानसालिनि बिन्दो। बाथौ थानसालिखौ मोननै बाहागोआव रानदों। बेनिनो मोनसेया नखरनि बाथौसालि आरो गुबुन मोनसेया रायजोनि बाथौ थानसालि। नखरनि बाथौसालिखौ गाहाय सिथ्लानि सा-सानजा खनायाव न'नि इसिं थोंजों फुट 3 खोलाहा आरो सानजा न'निफ्राय बाख्रि 3 सोनाबहा गायसननाय जायो। नखरनि बाथौसालिखौ 18 जरा खुन्थिया थुनानै बाथौ बुमिन दानानै बेनि गेजेराव फांसे गेरेमसा सिजौ बिफां गायसननाय जायो। बेनि उनाव माइनाव बिन्दोनि साहा खनाथाराव माइहेन्दो आरो माइहेन्दो सेराव खोला जिङाव माइनावनि बिथा थानांगौ। रायजोनि बाथौ थानसालिया रायजोफोरा सायख'ना लानाय मोनसे थि थावनियाव समायना रमायना गंसे थानसालि न' थायो। रायजोनि थानसालि न'नि सानजा खर'आव 18 जरा खुन्थिया थुनानै बाथौ बुमिन दानानै बेनि गेजेराव गेरेमसा सिजौ बिफां गायनाय जायो। बाथौ थानसालि सिङाव 3 बिन्दो थायो। बे 3 बिन्दोआ साहानिफ्राय फारियै माइनाव बिन्दो, बाथौ बिन्दो आरो बाराजानि बिन्दो। बेफोर बिन्दोफोरखौ गावबा गाव थिखानाय जायगायाव सांग्राङै बिथा दानानै लानाय जायो। बाथौ बिन्दोनिफ्राय बाराजा बिन्दोआ 2 फुट गोलाव थानांगौ आरो बाथौ बिन्दोनिफ्राय माइनाव बिन्दोसिम बैसोमुथि आलिनि जखाया 2 फुट गोलाव जानांगौ। बाथौ बिन्दोनिफ्राय बाराजा बिन्दोसिम थांनाय लामाखौ गोजोन आलि आरो बाथौ बिन्दोनिफ्राय माइनाव बिन्दोसिम थांनाय लामाखौ बैसोमुथि आलि एबा सोरांनि आलि होननानै बुंनाय जायो। बाथौ बिन्दोनिफ्राय बाराजानि बिन्दोसिम थांनाय लामाखौ नुनो मोननाय जाया, मानोना सोरगोनि लामाखौ नुनो मोना। मोनफ्रोमबो बिन्दोखौ बाउनायाव एबा सुबिदा बायदियै दुलुर दुलुरै बिथा दानानै लानाय जायो। बे बिन्दोफोरनि बिथाया दुलुर दुलुर जानायनि ओंथिया बेनोदि बुहुमादि दुलुर दालार बेखौ फोरमायनाय जायो। बाथौ बिन्दोनि साहा रुगुंनिफ्राय माइनाव बिन्दो सेरसिम सांग्रां सा-खोला गोलाव दोंसे बाथौ बोराइ बाथौ बुरैनि मुङै बैसोमुथि आलि खोनानै लानाय जायो। आलिनि सानजा रुगुंथिं हांखि गैयै औवा गुबैनि 18 जरा खाथि जिरनानै जरा जरायै हेबनाय जायो। बेबायदि हेबनायखौ सा गोलाव साथेनाय माया जे होननानै बुंनाय जायो। बे हेबनायजों बेखौनो फोरमायो सुबुङा बे बुहुमाव जोनोम लाफैनानै माब्लाबा माया संसाराव खैफोद आफोदाव नुजाथिफैयो। बे मिथिस्लाब मोनै खैफोदनिफ्राय बारग'नोब्ला बाथौ बोराइ बाथौ बुरैनि बोसोनफोरखौ मानिनानै आगान सुरनांगौ होननानै फोरमायनाय जादों। बेनि उनाव माया जेनि सोनाब बागै नांजाबना 18 जरा खांख्ला थुनाय जायो। बे 18 जरा खांख्ला थुनाया 18 जरा दिन्थिगुरु बाथौ बोराइ बाथौ बुरै बिथांमोनखौ फोरमायनाय जादों। जरा खांख्ला थुनायनि एसे उनाव 18 जरा जाथ्रासि बिजौ थुनाय जायो। बे जाथ्रासि बिजौ थुनाया
गोथारथिखौ फोरमायदों। बेबायदियैनो बाथौ थानसालिनि बिन्दोखौ दानानै लानाय जायो। जोबनायाव आं आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।